ओइ मिथुन, खोनासं मोजां, जोंहाबो थाइलेण्डआवथ'। लोगोफोर, खोनासं मोनसे खोथा। आंखौ ओरैबायदि सानै साथाम मानसिया बुंहरबाय। थ' हेल' लोगोफोर, बुहुद गोबावनि उनाव दिनैसो माने आङो भिडिअ मोनसे लाबोलायबाय नोंथांमोननि गेजेराव। मानो होनबा समनि जोबोद आंखाल, सम मोना, बेनिखायनो आं माने भिडिअ बानायनो हायाखै। अब्लाबो आं दिनै माने भिडिअ बानायनो थाखाय एसेबाबो आं माने नाजाथारबाय। बिदिब्ला आङो मेन टपिकआव फैनोसै। थ' लोगोफोर, दासान्दि ओरैबायदि फेसबुकआव, नङा होमबा लोगोफोर, दासान्दि ओरैबायदि फेसबुकआव माने सोरबा सोरबा दै हाबा जानाय बुरि हा, सोरबा सोरबा एबा खायफा खायफा आरो मोनसे मोनसे फेसबुक खुलिना लासिगोन, एकाउन्ट बा पेजखौ खुलिना लासिगोन, मोनसे मोनसे फेसबुक पेज हा। बेनिफ्राय बेहाय मोजांथ' भिडिअ होनो हाला, नाला मसा नाला मसा भिडिअ माने मोनसे होसिगोन आरो बिसोरो। ओमफ्राय बेहाय मा बुंसिगोन बिसोरो? जानला मोनला नाला बंसा नाला बंसा। थ' नोंथांमोना बयबो मिथिखायो जानो हागौ। सोरबा सोरबा बे आं नामखौनो बुंथारनोसै, मादैखौनो होनसै आङो। थ' मादैया माने मोनसे लिना ब्रह्म मादै ना मा बुङो। थ' बिथाङा बिथांजोआ मोनसे माने फेसबुक पेजाव, फेसबुक पेजथ' नङा खोमा इयो, माने प्रफाइलसो खोमादां दै। बेनिफ्राय बेहाय ओरैबायदि बुखिबाय थायो आरोखि, बियो ओरैबायदि बुंबाय थायो, माने बिनि एक्टिंखौबो नोंथांमोना नायबाय जानो हागौ, बिनि एक्टिङा माबायदि देखायो। ओमफ्राय बिनि आरो बिनि भिडिअफोरखौथ' मिथिबाय जानो हागौ माबायदि खालामो। थ' बिनिनो मोननैसो आं भिडिअखौ नोंथांमोननो देखायनो, नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। लोगोफोर, खोनासं मोनसे खोथा। आंखौ ओरैबायदि सानै साथाम मानसिया बुंहरबाय थादों आरो, बाजै, दानि दिनाव आजिखालि हौवाफ्रा मानि थाखाय गदाय लायो? बिदिनो बै हेडलाइटखौ थिग खालामनानै लानांगौ, बेफोरबायदि बुंहरगासिनो। हेडलाइटआसो मेननो हेन्देल मारिनो थाखाय, बेफोरबायदि बुंहरगासिनो आरोखि। लोगोफोर, मिथिबायना? मा आसरित, मा खोथा जाखो बियो? ओइ मिथुन, खोनासं मोजां, जोंहाबो थाइलेण्डआवथ'। एसे माबा माबिखौ नायलाबायनोसै आरो नैबे बुस्थुखौ दैब्रै दैबासो जानानै लाखादो, होलांसै, मिथिबायना? ओमफ्राय ललिपप सोलानायखौथ' सोरबा सोरबा रोङा नालाय, आइडिया गैया, आं दं। नोंथांमोना नुबाय जानो हागौ, स्क्रिनाव बिनि भिडिअफोरखौ आं होना होदों। नोंथांमोना नुनानै मिथिबाय जानो हागौ बिनि भिडिअआ मा टाइपनि जायो। थ' लोगोफोर, नाय, जोङो जुदि मोनसे जों खामानि होनो थाखाय, खामानि होनाय जों मोनसे भिडिअ जुदि क्रियेट खालामनो रोङाबा एबा बानायनो रोङाबा, जोङो नाला बंसा भिडिअ होनानै जोङो मा मुलाम्फा, नङा होमबा लोगोफोर? मोनसे जोङो इउटुबार आरो फेसबुक क्रियेटर जानो सानदोंब्ला जोङो मोनसे मटिभेसन भिडिअ एबा मोनसे बे मोनसे भिडिअखौ नायोबा जोङो रोंनो हानाय एबा मिन्थिनो हानाय, बेखौ जों मावोबा बे मा जागोन? थ' लोगोफोर, बेफोरबायदि भिडिअसो जोङो होनो नांगौ, नङा होमबा लोगोफोर? दायो नाय, जोङो नाला बंसा नाला बंसा जोङो फेसबुक खुलिनानै, मोनसे एकाउन्ट खुलिनानै जोङो बेफोरबायदि जोङो जानला मोनला जानला मोनला जों बुंलाबाय थायोबा जोंनि जेबो लाब गैया आरोखि। मोनसे फेसबुक आर्निंनि थाखाय, मोनसे मुलाम्फानि थाखाय जोङो बेफोरबायदि जोङो ना जुदि गाज्रि एक्टिं जों देखायनानै जोङो जुदि जोङो मानसि रायजोफोरखौ जों देखायनांगौबा, नाय, जोंनि उन जाखिनि फंबाय बिदा बिनानावमोन, बिसोर जाखिनि जाखांबोबाय थानाय, बिसोरो मा सोलोंगोन, नङा होमबा लोगोफोर? नंगौ नङा? थ' लोगोफोर, बेहायनो आं नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट खालामो, जुदि आंनि बुंनाया माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना प्लिज आंखौ फंबाय आरो बिदा होननानै निमाहा होबानो जाबाय। आरो लिना ब्रह्म मादैखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने जुदि माबाफोर भुल जादोंबा निमाहा होबानो जाबाय आरोखि। बिदिब्ला भिडिअ लोगोफोर, भिडिअ एसेनोसै, बाय बाय। आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। मानो होनबा दैज्लांनि सम, बेनिखायनो आङो सम मोनाखै। मानो होनबा माइ गायनाय सम नालाय, बेनिखायनो माने सम मोनाखै आरोखि लोगोफोर। दै बेनो, बाय बाय।